लोगोफोर बे काहिनिया जाबाय सासे हौवासा गथ'नि जाय हौवासा गथ'आ गुबुनफोरबायदिनो स्कुल थाङोमोन आरो स्कुलनिफ्राय फैयोमोन। नाथाय बे स्कुलनिफ्राय फैनाय लोगो लोगोनो गोदाव सोराव लेखाबाबो जों बेगबाबो जों जानला मेला दोनलाबायनाया बिनि खामानिमोन, खुनु सिजिल गैयामोन। आरो बे स्कुलनिफ्राय फैनाय लोगो लोगोनो डाइरेक्ट मबाइलाव दाङोमोन आरो बेबायदिनो बियो पाबजि खालि पाबजिल' बेहामोन। खमब्लाबो बियो 4-5 आवार्स पाबजि गेलेबाय थायोमोन। आरो बेबायदिनो बियो जेब्ला 10-2 बाजियो अब्ला लोगोफोरजों बेरायनो थाङोमोन आरो मोनानि जेब्ला 12-1 बाजियो अब्लासो न' फारसे आगान सुरोमोन। नाथाय बिनि बिमा बिफाया बिनि बेफोरबायदि खालामनायखौ मिथियामोन। बिनि बिमा बिफाया सानोमोन जोंनि फिसाज्लाया मोजां फरायगासिनो होननानै। नाथाय सानसेखालि बेबायदिनो जेब्ला मोनानि 7 बाजियो अब्ला बियो न'निफ्राय ओंखारलांनो होननानै सानो। बे समावनो बियो गावनि बिमा बिफाया गावनि सायाव रायलायनाय बाथ्राखौ बियो खोनाबाय थादोंमोन। बिनि बिफाया बुंदोंमोन, आंनि फिसाज्लायाथ' जोबोद मोजांखा, आंनि फिसाज्लाया सानसे समाव देरै लावै गेदेर साख्रि मावगोन, आंनि फिसाज्लाया देरै लावै बे सासे IPS अफिसार जागोन, सासे IAS अफिसार जागोन। नाथाय बिनि बिमाया बुंबाय, नङा आंनि फिसाज्लाया सासे डक्टरसो जागोन, नङा आंनि फिसाज्लाया सासे इन्जिनियारसो जागोन। नाथाय बिमाया बुंबाय, नङा जोङो बेखौ बिनि गोसो बायदिनो जानो होगोन। जेब्ला बेफोरबायदि रायलायनाय बाथ्राखौ खोनायो अब्ला बे गथ'आ जोबोद दुखु मोनबाय, गोसो सिंनिफ्राय बेनाव बाथ्रा फैबाय आरो बियो मोदै ओंखारबोबाय आरो बियो सानबाय, आयै आरो आफा नोंसोरो दिनै आंनि सायाव इसिबां गिदिर सिमां नुदों, नाथाय आङो दिनै 12खौनो पास जानो हानाय आंहा गोहोआनो गैया। बे दिनखालि गथ'आ हरसे मानि बियो उन्दुनो हायासै, गाबबायल' थाबाय आरो फुङाव सिखारनानै बियो सान ओंखारनायखौ नायबाय थाबाय। आरो बे दिनानो बिनि थाखाय सेथि खेबनि थाखाय सान ओंखारनायखौ नायनायमोन। आरो बे सान ओंखारनायखौ नायनानै बे गोसोआव सानबाय, आङो 16 इयार्स गावनि बैसोखौ ओरैनो थुनहरबाय, नाथाय दिनैनिफ्राय आङो जोनोम जाबाय आरो दिनैनि दिना आंनि सेथि दिन जागोन। बेबायदिनो बे गथ'आ थिरांथा लाबाय आरो बियो सानबाय। बे समावनो बे गथ'आ थांखि लाबाय जे फिउचाराव मा जागोन बेखौ आं मिथिया, नाथाय फिउचाराव जि जागोन बे बहुद गिदिर जागोन आरो बिनि थाखाय आं फरायनांगोन। आरो बे समाव बेहाय एग्जामनि थाखाय मात्र मास मोनथामल' दंसैमोन। आरो बे मास मोनथामाव बियो सानबाय, आङो जेरैखि जाया फरायथारनांगोन आरो आं फरायनांगोन आंनि बिमा बिफानि थाखाय, आरो आं फरायथारनांगोन आंनि भबिष्यतनि थाखाय, आंनि फिउचारनि थाखाय आङो फरायथारनांगोन। आरो बे गथ'आ बै समनिफ्राय ओरैबायदि गोसो होबाय, बे दिननिफ्राय बे गथ'आ सानफ्रामबो 8 घन्टा 9 घन्टा फरायग्रा जाबाय। आरो बियो सानबाय, रिजाल्टआ मा फैगोन आं बेखौ मिथिया, नाथाय आं फरायगोन आरो आं फरायगोन आरो बे फरायबायानो थाबाय। जेब्लानो टाइम मोनो अब्लानो फरायो, जेब्लानो टाइम मोनो अब्लानो फरायो। आरो जेब्ला रिजाल्टआ ओंखारो अब्ला गासैबो मानसिफ्रानो आसरित मोनजोब्बाय। मानोना जाय हौवासा गथ'आ मालाबाबो बेबायदि पास जानायनि खुनु नामानो गैयामोन, दिनै बियो माब्रै इसिबां मोजां पार्सेन्टेज लानानै पास जागो बेखौ साननानै मानसिफ्रा आसरित मोनजोब्बाय। आरो बेबायदिनो बियो मोजां कलेजावबो एडमिसन मोनबाय आरो 5 बोसोरसोनि उनाव बियो मोनसे गेदेर साख्रिबो मोननायसै। लोगोफोर, बे हौवासा गथ'आथ' गावनि गोसो सिंनि रावखौ बियो खोनासंनानै बियो खामानिखौ मावबाय। नाथाय दिनै नोंथां आरो आंहालाय मा मावदों? दिनै जोंबो बै हौवासा बायदि सानफ्रामबो पाबजिल'थ' गेलेबाय थायाखैथ'। जोंबो बे हौवासा गथ' बायदि बबेबा मोनसे तिनिआलि सारिआलि बा दखान टाउन सेन्टारफ्राव थानानै लोगोफोरजों आड्डा मारिबाय थायाखैथ'। जोङो गावनि भबिष्यतनि थाखाय सानदोंना सानाखै? जोङो गावनि लाइफनि थाखाय सानदोंना सानाखै? जोङो बिमा बिफानि थोननाय रावफोरखौ सानदोंना सानाखै? जुदि सानाखै जोङो साननांगोन, नङाब्ला जोंनि लाइफआ, जोंनि उन भबिष्यतआ, जोंनि फिउचारा खोमसि जागोन लोगोफोर। बिनिखायनो आङो दिनै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो आं बारा गोलाव बुंनो थाङासै लोगोफोर, एसेखौनो बुंनानै दोनथ'बाय। गोजोन्थों।